दुली नै लै बाजै गावदां फेसबुक मेदाम टिकटक मेदाम लाइकिनि मेदाम नोंसोरनि फोथा लायालासे फेसबुकआव फोथा लायालासे लाइकियाव सेल्फि फट'खौ नुनानै भिडिअ बानायनायखौ नुनानै जोंफोरबायदि हेन्डसाम सेंग्राफोरा फाग्ला बोरबाय बाजै सिख्ला नंनानै नोंसोरखौ जों सानफ्लांगारबाय जोंफोरबायदि हेन्डसाम सेंग्राफोरा फाग्ला बोरबाय बाजै सिख्ला आइथा नंना नोंसोरखौ जों आजायगारबाय मोस्रोमालि बायदि फिसा फिसा लानाय सिन्दुरखौलाय जोंलाय सबाय बेगर बायदि फिसा फिसा लानाय फोथाखौलाय जोंलाय बोरैथो नुस्लाबावनो लै बाजै बोरैथो नायसनफ्लांनो बोरैथो नुस्लाबावनो लै बाजै बोरैथो नायसनफ्लांनो जेराव मोनो बेयावनो सेल्फि लायो नामा बाजै जेराव गोसो बेयावनो सेल्फि लायो नामा बाजै ओंखाम संनायावबो सेल्फि मैगं सायनायावबो सेल्फि माइ गायनायावबो सेल्फि बाथौ गिर्जा मन्दिरावबो सेल्फि सेल्फिल' नामा जिरायनाय बेरायनाय जेरावबो सेल्फि नामा फेसबुक वाट्सएप स्टेटासफ्राव नुनो मोनसै लै बाजै टिकटक लाइकि नायब्लानो नुनो मोनसै समजों लोगोसे थांफायाब्ला अन्थाइ मुगाजोंसो समान जागोन हायाखैमोन ब्लेकिं वाइट मुगाजोंसो समान जागोन नंगौ नामा बाजै बिब्दि बुंना मबाइलावल' बिजि दा थाबाय थाल' बाजै माब्लाबा आदाया रागा जोंब्ला बिरबायनाय खौरांफोर खोनाब्ला साउथ फिल्मनि बायदि हख्लाय जागोन लै बाजै महाभारत रामायण रनसाय जागोन फिल्मनि बायदि हख्लाय जागोन लै बाजै महाभारत रामायण नङा गारा बुंबाय थायो दे फिल्मनि बायदि हख्लाय जागोन लै बाजै महाभारत रामायण